दिनै जोंनि बर' हारिनि सोरबा लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावसोरनि स्वार्थखौ सुफुंनो थाखायल' जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव गोदान पलिटिकेल हानजाफोरखौ जोनोम जुदि होदोंब्ला बैसोरनि पलिटिकेलि जोनोम होजानाय पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ पलिटिकेलि गावस्रा गावस्रि खालामना दोननायनि अनगा बिसोर जेबो मोजां बिहोमा होलांनो हानाय नङा। बै गावसोरनि पलिटिकेल मुलाम्फाखौ मोननायनि थांखिजों जोनोम होजानाय बै पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों। बेराफारसेथिं गुबै बाथ्राया नैबेयो, जेब्ला मानगोनां बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै स्टेट गभर्नमेन्ट आरो सेंट्रेल गभर्नमेन्टआ 2003-10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन। बे बिटिसि एकर्डखौ 6 शेड्यूलनि मोनथाय मर्यादा लानानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि उनावहाय बिटिएडि एरियाखौ लानानै फर्स्ट टाइम पलिटिकेलि गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय मोनथायखौबो लाबोनो हादोंमोन। जेराव बे पलिटिकेल गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय मोनथायखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोनो हादोंमोन। बे समाव बिटिएडि एरियानि सिङाव जोंनि बिटिसिआव मोनसे पलिटिकेल हानजाखौ जोनोम होनांगौनि जोबोद इम्पर्टेन्ट जानानै फैदोंमोन। आरो जेब्ला मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होनांगौनि थाखाय इम्पर्टेन्ट जानानै फैदोंमोन, बै समाव बर'नि इन्टेलेक्चुएल लिडार्स दैदेनगिरिफोरा जुथुमलायनायनि गेजेरजों गोबां माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ सावरायदोंमोन। जे माबोरै खालामनांगोन, माबायदि सिस्टेमाव खालामोब्ला जोंनि बिटिसिखौ डेभेलपमेन्ट खालामनो हागोन, बबे मोनसे एंगेलजों थाङोब्ला जों पलिटिकेलि स्ट्रं मोनसे प्लेटफर्मखौ गायसंनानै गालांनो हागोन, पलिटिकेल पार्टिखौ जोनोम होयोब्ला जोंनि बर' माहारिनि बिखायाव माबाफोर खहा जागोन नामा, पलिटिकेल पार्टिखौ जों जुदि जोनोम होयोब्ला बर' फिसाफोरनि गेजेराव पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मा मोनसे गावस्रा गावस्रि थासारिया सोमजिगोन नामा, बेफोरबायदि गोबां माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ लानानै सावरायग्रोनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै मिथियो। आरो जोंहा बुंनो हानायनि मोन्थाय दङ, सिदा खोथा थोंजों बाथ्राखा। जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो पलिटिकेलि माखासे गुनजेतफोरा अरथाबखादोंमोन आरो बे गुनजेतफोरा रावबो नङा, बर'निनो साथाम साब्रैसो गुनजेतफोर, जाय माखासे गुनजेतफोरा पलिटिकेलि गावबागावनि माखासे लाभालाब मुलाम्फाखौ लानो थाखायनो पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि न'खरावनो जोंनि बिदा फंबायनि गेजेरावनो पलिटिकेलि गावस्रा गावस्रि खालामनानै गावसोरनि माखासे पलिटिकेल मुलाम्फाखौ लानो नाजानाय। फारसेथिं बड'लेण्ड मुभमेन्टनि थांखि, फारसेथिं बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय थाग्रा मानगोनां हाग्रामा महिला सारखौ सोंखारिनाय। जाय लिडार्स दैदेनगिरिफोरा जाय गोथार बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ बै समाव सालायबाय थानाय मानगोनां हाग्रामा महिला सारखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सिगाङाव सोंखारिदोंमोन, माखासे पइन्ट्सनि बाथ्राफोरखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन। बेनि आन्दोआव आंनि मोनदांथिनाय बायदिब्ला नैबे मोनसेल', जे फैबाय थानाय जोबोद खम समनि गेजेराव, जे फैबाय थानाय माखासे गोलाव समनि गेजेराव बिथांमोना गावसोरनि माखासे पलिटिकेल क्रेडिट, पलिटिकेल हाइलाइटखौ रायजो राजानि माइन्डआव सोनानै पलिटिकेल डाइभार्टेडखौ सोना होखानानै सानसे बेलासे बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल क्रेडिट लानो थांखि लाखानाय बै माखासे प्लेन पलिसिजों बै माखासे बाथ्राफोरखौ बुंनाय बायदि एसेब्लाबो नुहुरो। जेराव दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुहुमनि गोबां बर' फिसाफोरा सोंथि खालामो, जाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय सोमावसाराखै। सेपारेटिस्ट बड'लेण्ड जायागौमानि, बड'लेण्डनि जेंनाया सुस्रांजायागौमानि सोमावसारलांबाय थागोन।
जेब्ला समाव बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना जेंनायाव गोग्लैगोन खैफोदाव गोग्लैगोन अब्ला समाव बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायजों लोगोसे जानानै गसंथागोननि बाथ्रा बुंनानै समायखिरा लाबोनाय बर'नि एसेबां गोख्रों सासे दैदेनगिरिया माबोरैहाय मानि थाखाय मा जाहोनाव थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिसि काउन्सिलाव CEM नि चेयाराव जिरायनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ 5 इयार्स सालायलांबाय। जे जाय लिडारा जाय दैदेनगिरिया एसेबां गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि सेराव सिगाङाव समायखिरा लादोंमोन। बे एसेबां गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रानि समायखिरा लानाय बाथ्राफोरखौ माबोरैहाय एसेबां गोरलैयै गावनि माखासे मोन्थायखौ मोननाय लोगो लोगोनो सेफायनो हाखो, माबोरैहाय बावगारनो हाखो? अब्ला बेफोरबायदि लिडार्स दैदेनगिरिया फैबाय थानाय समाव गावनि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों गावनि माखासे पलिटिकेल मुलाम्फाखौ मोननो थाखाय रायजो राजाफोरखौ पलिटिकेलि थगायनायनि पलिटिकेल गेम प्ले गेलेया होननानै माबोरै गेरेन्टि होनो हानो? जों बयबो खौसेखौ लुबैयो। खौसेखौ मोननो थाखाय गोजोनखौ मोननो थाखायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै सातजाला खस्थ'खौ सहायबोनांदों। जायनि थाखाय सेपारेटेड बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय थै-थां नाजाबोदों आरो बे सेपारेटेड बड'लेण्डखौ सोरजिनो थांनानैनो गोबां हाजार हाजार बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांबाय। गोबां हाजार हाजार बर' फिसाफोरा दिनै जोबथेसालियाव दोनजानांबाय आरो बै हाजार हाजार बर' फिसाफोरनि जिउ बावसोमलांनायनि उनावहाय हाजार हाजार बर' फिसाफोरनि जोबथेसालियाव बर' हारिनि थाखाय जोबथेसालियाव थानांनायनि उनावहायसो दिनैनि समनि बर' हारिनि जा मोनसे थासारि, बे थासारियाव बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा दिनै स्टेन्ड गसंथानानै थानो मोनदों। गोलाव सम दावहा नांबोनायनि उनावहाय जोंनि बर' हारिया बिटिसि काउन्सिल बायदि मोनसे पलिटिकेल रुलिं सिस्टेमखौ सोरजिनो हादों। बे पलिटिकेल सिस्टेमनि जोंनि बर' हारिनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों आमखाया BPF पार्टीनि, आमखाया कंग्रेस पार्टीनि, आमखाया BJP पार्टीनि, आमखाया UPPL पार्टीनि पार्टीखौ लालायनानै पार्टीखौ सोनारलायनायनि बाथ्रा बुंनानै गावजों गावनि गेजेराव पलिटिकेलि सार्थबादि खालामलायनांगौनि जेबो गोनांथि गैया। दिनै बयहाबो मोन्थाय दङ गावनि गोसोनि मोजां मोननाय बायदि जायखिजाया पलिटिकेल पार्टीखौ सापर्ट खालामनो हायो, जायखिजाया पलिटिकेल पार्टीयाव गोसोबायदि थानानै खामानि मावनो हायो। नाथाय जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव जोंनि बर'निनो माखासे लिडार्स दैदेनगिरिफोर, सानै साथामसो लिडार्स दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय खोनाथाव जायै माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै खोनानानै सिरि थानांगौ जानानै फैबाय। दा अब्ला बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राफोरनि माखासे लाइन्सफोराव जों गोबां माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै हमदांनो हायो आरो जों दिनै गावबा गावनो बुजिनानै लानो रोंनांसिगोन। दा फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि बिखायाव जोंनि बर' हारिनि सिस्टेमनिनो सुथुर महरै बर'निनो सोरबा लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावनि माखासे मुलाम्फाखौ लानो थाखाय मोननो थाखाय बेफोरबायदि मोनसे गाज्रि आबहावानि मेसेजखौ जुदि बर' हारिनि बिखायाव होलांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव फैबाय थानाय समाव हरखाबै मिथिस्लाबै माबा नङा माबा मोनसे गुबुंले बारहावाया सोमजिनोबो हागौ। बेखौ लानानै एसे गिखांनायबो मोनो। दा फार्स्ट अफ अल जोंनि बर'नि जारिमिननि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिजों जोंनि ट्राइबेल हारिजों मबे हारिया सुथुर, मबे हारिया जोंनि ट्राइबेल हारिखौ जोंनि बर' हारिखौ फोजोबबोनो नाजाबोदों जों बयबो मिथिगौ आरो जोंनि बर'निनो जारिमिनाव दिनैसिमबो रोखा रोखा गोथाङै लिरनानै दोनजानाय जों बयबो रोखा रोखा नुनो मोनो। दा दिनै बर'नि जारिमिननि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जाय गुबुन हारिफ्रा जोंनि सुथुरजों जों दावहा नाङो बिसोर जों माब्लाबाबो देरहाबोफेराखै, जों जेनबाय थाबोखादों, जायनि थाखाय दिनैसिम बिसोर जोंजों जुजिनायखौ गाराखै। नाथाय बर'नि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा जोंनि बर'निनो न'खराव दङ। दा जाय सुथुरा जोंनि न'खराव दङ बै न'खराव थानाय सुथुरखौसो जों फार्स्ट अफ अल सुद्रायग्रोनो फोसाबग्रोनो हानांगोन। अब्लासो बर' हारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां, जा थांखि
जों सानसे बेलासे साक्सेसफुल खालामनानै लाबोनो हागोन। जोंनि गावनिनो न'खरनि सुथुरा जेब्ला समसिमहालागे जोंनि न'खराव स्टेन्ड जानानै थाबाय थागोन अब्ला समसिमहालागे बायदिसिना फाव फेसननि गेजेरजों बायदिसिना समनि गेजेराव जोङो गुबुंले थासारिजों मोगा मोगि खालामलांबाय थानो गोनां जानानै फैगोन। सिदा खोथा थोंजों बाथ्राखा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन। गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि। आंनि बुंलांनाय बै माखासे बाथ्राफोरखौ मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना बिजिरनानै बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामहरनो दाबाव।